गोसोआव फैयो नोंनि अननाय गोसोआ रुखु रुखु गाबो बोहैयो मेगनजों मोदै। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखो आंनि बे बांगाल बोराय इउटुब चेनेलाव बरायबावनाय थाबाय। ओमफ्राय बे समाव आं दोंसे आं सुजुनाय मेथाइ खननो लादों आरो मेथाइया जादों बिदिनो इमोसनेल गान आरोना। जास्ट करास कान्टा खनगोन आरो नोंथांमोना खोनासंदो आरो खोनासंनानै माबोरै जादों मेथाइया नोंथांमोना कमेन्ट खालामगोन आरो मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब आरो शेयारबो खालामगोन। लोगोसे जिथु नटिफिकेसन बेल बेखौ नोंथांमोना दाबायनानै लागोन जाहाथे आङो बिदिनो भिडिअ बानायोब्ला जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुनो मोनो। दायो नोंथांमोना खोनासंनो हागोन मेथाइखौ खोनासंदो। नोंनि मुं लिरै लिरै गोसोखांसै आङो सानफ्रोमबो नोंनि बै अनजाथावना महर। नोंनि मुं लिरै लिरै गोसोखांसै आङो सानफ्रोमबो नोंनि बै अनजाथावना महर। गोसोआव फैयो नोंनि अननाय गोसोआ रुखु रुखु गाबो बोहैयो मेगनजों मोदै। गोसोआव फैयो नोंनि अननाय गोसोआ रुखु रुखु गाबो बोहैयो मेगनजों मोदै। नोंनि मुं लिरै लिरै गोसोखांसै आङो सानफ्रोमबो नोंनि बै अनजाथावना महर। नोंनि मुं लिरै लिरै